हेलो लोगोफोर, आं दाबसेयाव थांनो ओंखारदों नै सनाफोर। आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ गिबियावनो बरायनानै लाग्रोलायबाय आंनि गोसो गोरबोजों। अननानै आं मा मा देखायलांनो हायो नायलांदोलाय। आङो दा बंसिजहराव थांनो ओंखारदों आंनि बिखुनजोनि बिनानावनाव आरोखि। जोंहाथ' बिखुनजोआ गैला नालाय, बिनानावफोर दङ, बेयाव थांनो ओंखारदों लेंहरनायखाय। थांनो गोसो गैयामोन, मोसौ अमा दाउ गालांनानै थांनो गोसो गैयामोन आङो, अब्लाबो उफाय गैला, खोथा दाननो हाला, ओंखारनांबाय, माथो खालामबावनो। बिदिब्ला आङो मा मा देखायलांनो हायो लामाफ्राव नायलांबानो जाबाय। ओंखारबाय, थाबायबाय। काजलगाव थांग्रा लामा गारि गाखोबाय। आं थिफाय लामाखौ सामफ्रामबो देखायबाय थानायखाय देखायनाय जायासै। मा जायोथाय? बाज्ल'बायहाय मबाइला एसे खामसालियावहाय खामजोब्बाय साफानि बाजार मोनबाय सनाफोर। साफानि बाजार बियो। ओरै काजलगाव थांबाय, ओरै बोंसिजहरा फैबाय। आयौ बाज्ल'बाय। जायफोर नुवाखै नायदो। ओंखारबाय गारिनिफ्राय। जाग्रा लाया बेसेबां जाखोथाय? 30। ओमफ्राय बे बेसेबां? 30 थाखा। 50 60 85 नामा? 65 जाबाय। 85 ना मा होनोमोनलाय बांलानि? लाबाय होथारबायबो नुवाखै नोङो? मोनबाय नालाय जेबो लाला, जेबो जाला, थ' एल.पि. स्कुल दं नै लामायाव। एल.पि. स्कुल बिबाजै बिबोनां ज' फैबाय जोंहा आलासि जानो। लामाया बोरैबा खना ना सोमोनलांबाय आं। बारा हाब्रु जाबावासैसोना बिसिनाव, आरामबावसो स्र'नो। बिदि अन्थाइ होबा बांद्राय हाब्रु जाखायाहाय। सफैबायहाय नै, बिसिनानो लास्टखा दुब्लि सेर। जायगाया मोजांबावसो। हाबफैबाय नै।
माबायाबाबो थांखो सफैबाय नै रेस्ट लाफैबाय मेंनानै जिरायफैबाय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय